News 24 बड'लेण्ड, बड'सा, रिपाब्लिक निउस मोनथामबो चेनेलखौ जोङो गिबियावनो मोदैबुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर होग्रोबाय। दिनै बेवहाय नोंथांमोना जोंनि जि रादाबखौ फोसावनो थाखाय फैनायनि थाखाय दा जोङो मोदैबुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो दिनै मोनसे रादाब नोंथांमोननि गेजेरजों फोसावनो नागिरदों। दा बे रादाब फोसावनो नागिरनायाव आंजों बाहागो लाफादों जोंनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानो गोनां जि 35थि बोसोरसालिया जथुमा, दा बे जथुमानि जोंनि मानगोनां चेयारमेन दङ बिथां दयाराम बर' जोंनि गेजेराव दङ। लोगोसेनो जोंजोंनो दंबायो बे 35थि बोसोरसालिया जथुमानिनो गाहाय लेंथुमगिरि कनभेनर बिथां गुनाराम बर' दङ, जोंजों दङ। लोगोसेनो बे बोसोरसालिया जथुमानिनो जोंनि रां भान्डारि दङ बिथां सान्तिराम बर' दङ, बिथाङा जोंजों बाहागो लादों। दा जोङो मेइन बाथ्राया जाहैबाय जे जोङो जोंनि जि 35थि बोसोरारि जथुमा, बे बोसोरसालिया जथुमाखौ जोङो मोनसे तारिख होनानै लादोंमोन। नाथाय जोंनि जि तारिख होनाय डिसेम्बरनि 11, 12, 13 बे सानथाम जोङो लादोंमोन। दा बे सानथाम हाबाफारिखौ जोङो लानायाव दिनै जोङो बयबो मिन्थिबाय बा जोङो बयबो मिन्थिगौ फैबाय थानाय जि बिटिसिनि इलेक्सन बा बिटिसिनि जि जानो गोनां बिसायख'थि, दा बेयो फैगौ 7 तारिखआव जागोन जोंनि उदालगुरि जिल्लायाव। आरो बेजों लोगोसेनो जि रिजाल्ट, बे रिजाल्ट फोसावनाया 12 डिसेम्बराव जागोन। दा बे लेखायैनो जोङो बेखौ नोजोर होनानैनो बा बिटिसि बिसायख'थिखौ जोङो नोजोर होनानैनो जि माने जोंनि 11, 12, 13 डिसेम्बराव जानो गोनांमोन बे माने बोसोरसालिया जथुमाखौ जोङो एसे फावसायनो नागिरदों। दा बेखायनो जोङो मोनसे गोदान डेट लाफिनदों, तारिख लाफिनदों। फैगौ डिसेम्बर दाननिनो जोङो 27, 28 आरो 29, 27, 28 आरो 29 बे सानथाम जोङो डिसेम्बर बेखौ जोङो थिग खालामनानै लादों। जोंनि बानजाय आफाद, लोगोसे जोङो दख'रा एबसु आरो लोगोसेनो गामि आफादफोरजों जोङो सावरायनानै बे सानथामखौ जोङो थिग खालामनानै लाबाय। आरो लोगोसेनो जोङो बे सानथाम हाबाफारियाव जोङो बायदिसिना हाबाफारिफोर लादों। आरो बे हाबाफारिफोरखौ आङो एसे बुंना होनो नागिरदों। जोंहा गिबि हाबाफारि बायदियै 27 डिसेम्बराव जोङो गिबियावनो जोंनि जेफोर जोंनि सायनासालि माने मेइन दरखं बा गुबुन गुबुन बेबायदि हाबाफारिखौ जोङो बेखेवग्रोगोन। आरो बिनि उनावहाय जोङो बै सानखालि 27 डिसेम्बर खालिनो जोङो थुनलाइयारि बादायलायनाय आरो गेलेनाय आयदा, दा बे हाबाफारिखौ जोङो खालामगोन फार्स्ट डे खालि। बिनि उनावहाय जोंहा 28 डिसेम्बराव जोङो फुंबिलियाव जोङो मोनसे सोलोंथाइनि जि सेमिनार आरो लोगोसेनो मोनसे आबादनि सायाव जोङो मोनसे सेमिनार थिग खालामदों। आरो बिनि उनावहाय जोंहा दख'रा एबसुआ देग्लाय जोंहा बोसोरसालिया जथुमा हिसाबै जोंनि बिबान बोथोरा सोलाय सोल' जागोन। गोदान माने बिबान बोथोर जोङो सायख'नानै लागोन फैगौ माने 2020-21 मायथाइनि थाखाय। बेनि थाखायनो जोङो मोनसे थान्दै मेल दा जोङो बेखौ लादों 28 डिसेम्बरावनो। आरो बिनि उनावहाय जोंहा थामथि सानावहाय, दा थामथि सानाव जोङो 29 डिसेम्बरावहाय जोङो बे फुंबिलियावहाय जोंनि जि हारिमुवारि जि हान्जा सुरनाय, जों बे मोनसे हाबाफारिखौ लादों। आरो बिनि उनावहाय जोङो बेबायदिनो जोंनि जिफोर बारग'लांनाय फोरोंगिरि, लोगोसेनो गुबुन गुबुन बिथिङाव आजिरा लानानै थानाय जोंनि दख'रानि सिङाव जायफोर बिथां बेक्तिमोनखौ जोङो जि बरायनाय हाबाफारि मोनसे लादों। आरो बेनि अनगायैबो जोङो जोंनि दख'रानि मोनसे खुगा लाइसि मोदै थामथि बिसान, जों बेखौबो देग्लाय जों बर'नो थाखाय थिग खालामदों। आरो बेखौबो जोङो बै 29 डिसेम्बर खालि जोङो बेखेवनाय जागोन। आरो बिनि उनावहाय जोङो सानजौफुनि 12 रिंगायाव जोङो गेवलां मेल लागोन। आरो बे गेवलां मेलाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो दैदेनगिरि, लोगोसे गुबुन गुबुन आफाद फसंथानफोरनि जोङो दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनानै गेवलां मेलखौ लागोन। आरो बेनि अनगायैबो जोङो गेवलां मेल जोबनायनि उनाव मोनाबिलि समावहाय मोनसे जोङो रंजानायनि थाखाय हारिमु बिलिफां जों बेखौबो थिग खालामनानै दोननाय जादों। दा बेखिनि हाबाफारिखौनो नोंथांमोननो जोङो फोसावनो थाखाय दिनै जों बे निउस रादाब मानेखौ जोङो दिनै नोंथांमोनखौ लिंहरदों। आरो बे लेखायैनो दिनै जोङो
मुरिबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जों दिनै थिग खालामबाय जे फैगौ 27, 28 आरो 29 डिसेम्बरावहाय जोंनि जि बोसोरसालिया जथुमा 30बाथि जों बेखौ खुंफुंनाय जागोन। खुलुमबाय। गिबियावनो दिनै रिपाब्लिक निउस आरो बड'सा आरो निउस बड'लेण्ड नोंथां मिडिया मोननिसिम गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जोंनि जिथुनिखि एनुवेल कनफारेन्स हाबाफारि लादोंमोन बेखौ जों फैगौ डिसेम्बरनि 11, 12, 13आव जों लादोंमोन। नाथाय जोंनि जिथुनिखि बिटिसि इलेक्सन बेयो जोंनि माने कनफारेन्सनि अक्ट'आवनो जानायलाय जों एसे सोलायनो गोनां जाबाय। ओंखायनो बेखौनो फोरमायनो थाखाय नोंथांमोनखौ मेडियाखौ जों माने दिनै हांख्रायनाय जादों। बे लेखायैनो जों माने फोसावनो थांदों जे जिहेतु माने बिटिसि इलेक्सन माने जोंनि माने कनफारेन्सनि गेजेरावनो जानायलाय जों माने अक्ट'खौ एसे सोलाय सोल' खालामनो गोनां जाबाय। ओंखायनो जों फैगौ डिसेम्बरनि 27 आरो 28, 29 बे सानथाम हाबाफारि लादों। ओंखायनो बेनि गेजेरजों जों बे सानथाम हाबाफारि लानायनि गेजेरजों जों माखासे हयथ' हाबाफारि लाफादों। बेखौ आवगायनि दानि सासे जोंनि अर्थात माने आबसुनि आफादगिरि बिथाङानो बुंलांबाय। बेखौ आं आरो फोलावनो सानाखै जे आं दिनै बे होननानै बुंनानै फोजोबबाय आरो गोजोन्थों।